लोगोसे दिनै बेवहाय नुजाफैनो हादों जोंनि हांख्रायनाय लेखा नुजाफैदों जोंनि तामुलपुर समष्टिनि मानाव गेदेर एमएलए जलेन दैमारि आरोबाव जोंनि बेवहाय दंफायो कमल बर' आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायहरबाय। जोङो जोंनि खुलुमनाय हाबाफारिखौ खुलुमगोन दा एमएलए बिथांखौ सारफोरजों लोगोसे बिदाय होनाय जाबाय। देहानि बे मोनसे ब्याम नांखाजोब्बाय जोंनो गोसो फायनांसिगोन गोसो जानो जाबुदो साख्रि बाख्रि खुलुमखांनायनि उनाव जोंनिया मोसानायखौ दिन्थिफुंगोन। सेराव बयखौबो जेरैबाङै जिरायनो खावलायना दोनखाबाय। जोङो मोसानाय हाबाफारि दङ समनि